बिथिङाव सोंथि खालामबाय थादोंना मोनसे जिनिसा जाबाय मा जेब्लानाखि सरकार थायो सरकारा थिसनथाइ होनायनि खामानि मावो जेब्लायबो जिखिनि सरकारानो फैया मानो बियो माने इमप्लयमेन्ट होखाथारनांगोन दा बेखायनो मोनसे दुखु गोनां बाथ्रा जादोंमोन जे सिगांनि गभर्नमेन्ट BPFनि गभर्नमेन्टनि जे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि मेम्बारफोर बिथांमोना हाइकर्टआव मोनसे केस होदोंमोन बे केसखौ दाखालिसो जोबनानै थांबाय आगस्ट दानावहाय दा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानायनि प्रसेसा सोलिगासिनो दङ दा नैबे सप्तानि गेजेराव बा जिखुनु मुहुर्तआवनो जोंनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ डिक्लेयार जानो हासिगौ सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड डिक्लेयार जाखांग्रोमोना थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनो साख्रि होनायनि इन्टारभिउखौ जोङो एनाउन्स खालामगोन इन्टारभिउ जागोन आरो बेयावहाय जाय सोद्रोमाया जाय केन्डिडेटआ मोननांगौ बे केन्डिडेटआनो बेयाव मोनगोन टेटनि बिथिङाव मा बुंनो टेटनि थाखाय मोनसे खोथाया मा टेटनि थाखाय जोंहा दाबो 1200निफ्रायबो एसे बांसिन भेकेन्सिसफोर दङ आगोलावनो जों होनांगौमोन बेयावबो जोंहा टेटफ्रा जिहेतु हाइकर्टआव केस होदोंमोन बे टेटनि केसखौबो जोङो दिनै हाइकर्टआवहाय एफिडेभिट होनायनि गेजेरजों जों देरहानो हाबाय दा बे केसा गैला दा स्पेसियेल टेटआबो जोबनानै थांबाय थाबैनो जोंहा जे 1200निफ्रायबो बांसिन ME आरो LPनि जे जोंहा भेकेन्सि दङ टेटनि थाखाय बेखौ जोङो थाबैनो होनाय जासिगोन बेवहाय माने जेबो डिले जानाय नंला थाबैनो होनानै जोंनि टेट माबाफोरनि गेजेराव केन्डिडेटफोरनि गेजेराव मोनसे मोजां खौरां जों होनो नाजागासिनो दङ जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक